गावनि देहाखौ सानाल'सिनो गावनि गांनाय उखैनायखौ सानाल'सिनो हारिनि थाखाय बावसोमनानै जोंनि बिमा माहारिनि बर' हारिनि थांखिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय बे बाहागो लानायाव बा बाहागो लाहैनाय बयबो आंनि जोहोलाव बिग्राय बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय चिरां जिल्ला बुनसुनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहोबाय। बिथांमोनहा दुखु जालानि गेजेरजोंबाबो जोबोद खस्थ' जानायजों आवगायबोबाय आरो जिखिनि मावनांगौ हाबाफारि बड'लेण्ड सोरजिनायाव नोंथांमोननि बिहोमा बा नोंथांमोननि बाहागो लानाय बे जोबोद सानसे समाव जारिमिन जाना थागोन। नोंथांमोनखौनो जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोनहा आबौ आबैमोनहा गोसोखांबाय थागोन। बेजों लोगोसे फैगौ इयुन जोलैनि गथ'फ्राबो जोंनि फिसाफ्राबो नोंथांमोनखौनो गोसोखांगोन आरो जों जिखिनि दिनै बर' माहारि फरायसा आफाद चिरां जिल्लानि जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रा दिल्लीयाव 8 आगस्ट खालि बाहागो लाहैदोंमोन बड'लेण्ड सोरजिनायनि थांखि लानानै। बे थांखिया जाफुंसार जाबाय। जाफुंसार जानानै दिनै जोंनि जोहोलावफ्रा दिनै न'फारसे आगान सुरनानै दिनै जों मोनफैबाय निउ बङाइगाव स्टेसनाव जों दिनै मोनफैबाय। जोंनि थांखिया दिनै जोंनि जोहोलावफ्रा जोबोद जारला खस्थ'जों गांनाय उखैनायखौ दोनथ'नानैबाबो जे बर' माहारिनि सिमां बा बर' बिमानि सिमां बेखौ जाफुंसार होनायाव बिथांमोनहा जोंनि जोहोलावजोफ्राबो जोबोद खस्थ' खालामदों। बे खालामनायखौ आङो बिथांमोनखौ गोजोननाय जासिदों, धन्यबाद जासिदों, गोसो गोरबोनिफ्राय मान बावहरदों। बिथांमोनहा गावनि देहाखौ सानाल'सिनो गांनाय उखैनायखौ सानाल'सिनो देहानि खस्थ'खौ सानाल'सिनो बिथां जोहोलावमोना बिमानि गाबनाय दुखु जारलाखौ बे खैफोदनिफ्राय बासायनो होननानै बर' माहारिखौ खैफोदनिफ्राय बासायनो होनाय बिथांमोना जे दिल्लीयाव धरना प्रग्राम बा जोंनि खस्थ' लाहैदों बेनि थाखाय आं बयखौबो जोंनि जोहोलावजोफोरखौ आङो साबायखर बावबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि आइ आफा आदै मादैमोन बिमायंमोन आरो इयुन जोंनि गथ' गथायफोरखौ बिथांमोनखौबो आङो जोंखौ जे बे धरना प्रग्रामाव बा दिल्लीयाव जोङो थांनानै फैफिननायाव जोंखौ जे मरेलि सापर्ट खालामदों, फाइनेन्सियेलि हेल्प खालामदों, जोंखौ जों दङ होननानै जोंखौ गोसोखौ मोनसे आत्मबिस्वाससो लाबोदों। आं बेखौबो बयखौबो आङो रायजो राजा बिथांमोनखौ आङो साबायखर बावबाय। बिथांमोननि अननायाव जों दिनै जै मै ओंखारबोनानै दिनै साक्सेसफुल जाबाय आरो जोङो साक्सेस जाखागोन आरो बड'लेण्डआ जाखागोन। जों दिनै थांनानै नुबोबाय, जों सावरायनायजों लोगो मोनबोबाय। दिनै
जोंनि गमामायैनो आद्रा थानाय सिमाङा फैगौ खम समनि गेजेराव जाफुंसिगोन बेखौ जोङो बेक्तिगत हिसाबै पार्सनेल हिसाबै जोङो किसुमान जोङो भारत सरकारनि इन्डिया गभर्नमेन्टनि मन्थ्रिफोरजों रायलायना जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो खम समनि गेजेराव जोंनि सेन्ट्रेल टिम मानगोनां बिथांमोनहा फैनानै रायजो राजानो बे गुड मेसेजखौ होफैगोन आरो बेखौनो आं खावलायगोन रायजो राजा बिथांमोना जा जाबाय आन्दलना बे जाखाबाय थाखायो बे आन्दलननि मोनसे पार्टखा जेराव जोबजानाय पुलिसजों होबथाजानाय बुजानाय बे आन्दलननि मोनसे पार्टखा रायजो राजा बिथांमोनहा इमसन जानो नाङा जों जेब्लायबो थियारिखा आरो जों थियारि जाना दंखायो जों बर' हारिया मालाबाबो जेनफेराखै आन्दलनखौ जों जेब्लायबो लांबाय थागोन जेब्लासिम जोंनि बिमा माहारिनि सिमाङा बर' हारिनि सिमा जेब्लासिम जाफुङा अब्लासिम जोङो थैस' थांस' सासे बेक्ति थासेयावनो थैजोबनानैबाबो बेक्ति सासे थाबाबो जों सोमावसारगोन आरो सोमावसारनायखौ जों जाफुंलांबाय थागोन जेब्लासिम जों बड'लेण्डखौ मोना गोजोनथों।